खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 जानुवारि 2025 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गियाननि आंखाल जागोन। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय आरो हेफाजाब मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। सोरबा
गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसिबो जानो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां हान्जायो। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयाबो बांनो हागौ। मोननो गोनांथारखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजावबो मान मोननो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। देहाया दिनै
मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। दिनैनि रासि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।